एभ्रिवान आं नोंसोरजों नैबेखौ शेयार खालामनो नागिरबाय आरोना आंनि सामब्राम पियासा नायदो नै जि मोजां जाबाय ओमफ्राय आं दा नैबेयाव दोनफैजोब्बाय आरोना बैथिंजाय माबायाखै सान्दुंआ बांद्राय मोजां नाङाखैना ओमफ्राय एसे गाज्रि जादों आरोना मोजाङै सिदा जायाखै मोजां माबाजोबाखै आरोना ओमफ्राय दा नैबेयाव सान्दुं एसे नांफैयो नालाय ओंखायनो एसे गोबावसिन नाङो आरोना बिथिंजाय ओमफ्रायनो आङो दा बे बथलाव मोनसेयैनो सोनानै बिथिं दोनफैजोब्बाय आरोना बिथिं साबसिन नाङो नालाय नै जा मोजांथार जाबाय ओमफ्राय आङो दाख्लैहाय मोनफा मोननै खेबस'नानै जाबावदों आरोना बेखौ जानो लुबैनानै नैबेयो थारमाने एसे गिदिरथार जाबायना ओमफ्राय अबेबा ओरै गोग्लैलाबायदों आरोना बे हा सिङाव थानाय बायदि जाला नालाय हा सिङाव हायाव गायनायबासोमोन मोजां जागौमोन बे जेनेबा ओरै हमथानाय बायदि गैलाना ओंखायनो ओरै जालाजोब्बाय आरोना बिलाइफ्रा ओंखायनो आं माखौबा दाख्लै खानानै जाबावदों आरोना सिफ्लेनानै नै मोननै मोनजाबानो जायो सानसेयाव ना नालाय जा मोजां जाखादों ओंखायनो नोंसोरजों शेयार खालामबाय आङो नै बे जाहैबाय ना आइ हरफादों बिफाया दहाय फुङावनो स्कुटि लाबोदोंमोन नालाय दाख्लैहाय सार्भिसिंनि थाखाय ओमफ्राय बे स्कुटिखौ सार्भिसिं खालामहोनानै बिफाया माबाबाय आरोना हैफिनबाय आरोना ओमफ्राय फुङावनो थांदोंमोन नालाय बियो आंनो नै ना हरफादों बे नाखौनो आङो फुलकबि ओमफ्राय मटर होनानै संसै आरोना ओमफ्राय बाबानोथ' संखाबाय आङो ओरै फारसेथिं बेबो हजोंनिफ्राय लाबोनाय गसाइगावनिफ्राय लाबोनाय नै जोगोलावरि उसुमाय खांसिंसिया होनानै दाउ बेदरखौ संबाय आरोना ओमफ्राय आं दा नै माबाखौ रुनानै लाग्रोसै आरो फुलकबिया नै जि मैलाखा दा रुनोसै आङो फार्स्टआवनो ओमफ्राय बे मैलाफोरखौ गारनोसै आरोना रुबानो बे साफा गजोबो आरो मैगं हाग्रायावनो रुबाय आङो फुलकबि लाबोबाथाय जोंहा रुगोरो आरोना फार्स्टआव नैबे नै दा गोसोम दंना बे दाहाय खारजोबगोन आरोना ओमफ्राय आङो बेखौ हाखानानैबो गारगोन आरो हाखानानै गारजोबगोन गासिखौबो दा फार्स्टआव रुनानै लागोनसै सुवाखै आं ओरैनो सुस्रानानैल' रुनो नागिरबाय आरोना जेसिबि फैबाय थानायखाय बेबायदि जादोंनो नै हानबाय आङो नै जा मोजां साफा जायो आरोना ओमफ्राय एबार बे एसे दंबावो सायाव बेखौ आङो हाखानानै गारजोबसै आरो नैलाय सारायाव आङो नै माबा हरग्रोबाय ओमफ्राय आङो बे नाखौ माबानानै लाग्रोसै एवनानै नै आङो बिदि हाखाजोब्बाय आरोना नै नैबेयाव दंमोन नालाय जेराव गोसोम दङ बेखौ हाखानानै लाजोब्बाय आं नै नायाना सुनानै लाखांबाय आङो दा हरनोसै सारायाव आं जेबो खालामाखै दाबो नाखौल' एवदों आरोना मस्ला मस्लि हरथ'वाखै जेबो उदारफोर हरनोसै आङो मटरबो हरखानोसै मोनबाय आंना ओंख्रिया नै जा गोथाव जाखाबाय गोदैनो फुलकबि मटर ना दा ओंखाम जानोसै जोङो स्कुलनिफ्राय फैनानै आङो थुखैबाय ओमफ्राय दा गोजांदों जाहैदों ओंखायनो सान्दुं एसे सायबाय आरोना सान्दुंआव दोनबाय आङो